दिनै बड'फानि जे थैनाय सान बेखौ जोङो बिटिसि सरकार हिसाबै बेहाय पालन खालामदों। बेवहाय नुनो मोन्दों खुब जोंनि बर'नि गागि बा गागु दैदेनगिरि मानजाथाव बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। खुब बाख्नायथाव जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे निति जे आदर्श बिदि बयबो समस्त बर' हारिनि बा बर' जाथि दल संगठनफोरनि जे आंगो आरो बिनि निति आदर्शखौ गारनानै जे सालिनो हाया बे प्रतिफलन जादों। बेखौ जोङो बेहाय दा जों नुनो मोन्दों। राजनितिया आलदा आलदाबाबो समाज नितिजों आलदा सोरबा लिडारशिप लानानै खामानि मावबाय थादोंबाबो दिनैहाय बड'फा उपेन्द्रनि बेलायाव जोङो जयैनो खौसेयैनो बड'फानि जे निति जे आदर्श बेखौ लानानै जे मानसिफ्रा बयबो कनसियास बयबो मोजां मोननाय दं बा बे निति आदर्शजों थांनानै जे बर' जाथिखौ संस्कार खालामनो हागोन, बे ओनसोलखौ जे संस्कार खालामनो हागोन, बे बिसासा बे फोथायनाया दङ आरो बेखौ लाखिगोन। समस्त हारि माहारिनि मानसिफ्रा लाखिगोन आरो बेजोंनो जोंनि जे बर' जाथिनि बा बर' हारिनि जे थामोनथा बुहुमाव जे गेरेमसा हारि दानायनि जे सिमां बे निस्सय मोगथां महर मोनगोन होननानै आं आसा खालामो। दिनैनि सानावहाय बयबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थैनाय जे सान बेखौ निस्सय जोंनि दतमा थुलुंगाफुरिनि अनगायैबो निस्सय गुबुन जायगायावबो फालिदों जानांगौ। आं खुब बाख्नायदों, खुब मोजां मोनदों आरो बिनि निति आदर्शजों जोङो साफ्रोमबो जोंनि बर' माहारि आरो बे ओनसोलनि मानसिफोरखौ बा सुबुंफोरखौ आं खावलायगोन लिभ एन्ड डेड लिभ जे निति जे आदर्श बे जे बिथांनि जे बानि बेखौ लानानै निस्सय बे ओनसोलनि रायजो राजाया खामानि मावलांगोन आरो बे ओनसोलखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा महर होगोन होननानै आं आसा खालामो।